आइगिनि सोलाय ताकलाय किसा जुदाखाय नुजागौ तामनि हिगे लाइ थांनाय बिसिरगो लाइ थांनाय बिसिबानि सिगांरगो अमा हाइके चमरे लाइमानि जागुल फानो अबा हाइके गोरों गोरों थायो गोरों गोरों जागावो ममबादि सक जागिया गप्लाय उथुन नै तामनि हिगे असंमारिके बेलायखिनो तिप्रा सारंनि लांमाबाय गबुलजाक तामन बागै हिगे आबो ओंखा बुबा ग्रा प्रदे किशोर देबरमा बाताय मानि बागै बिनि तैदुल मुंबाय गोरों गोरों आसु थायो तिप्रा मथन एंगै पाइतलायो आबनो गप्लाय उथुन नै गोरों गोरों हास्तेनि तिप्रा साराव ममबादि सगै जानि मानिमा जानि खुलमानो खुलुमलायो ते बुबा ग्रा प्रदे किशोर देबरमानि सा खामिया नबो मुतायरं थानो खुलुमलायो हामरि थुन नै आवन बागैनो गोरों गोरों थायो गोरों गोरों जागाबो सुरि जागै दङ खुलुम जागै दङ जानि जा मानि मानो जानि जा जाजागमानि मुतायनो Acai mati prahano Bogai ta thang di ta kubu kuro Acai mati prahano Pulau no chini media rong no hambai maruo tamoni hinba tipra hasteni joto lukurogno saimano je haste gnangoi joto amsayono toma hindu toma muslim toma christian jotono o jorao bobagrani bini thinang kam krungna ngui tongnani বিশেষ করে বিনি শরীরক কাম krung tongnani bo kusung kusung nya khaiba kam krung khlaioi ha tai dofani bagai samung tangmana bagai ini जों simna bidan sabha kendroni bisingo klaijak mohanpur mahkumani bisingo klaijak एसाराय हातिओ कायसा अरो मंदिर दङ जों ईश्वरनि थानि दुआइलायै जों अरो अ पारानि जत बुरिरक सिख्लारक दिनै जों मोमबाति ताइ धुप सगै ईश्वरनि थानि भगवाननि थानि मताइनि थानि जेलायखा खुलुमलायखा बुबाग्रानो काम krung तonna बागै ताइ बुबाग्रा जे वान सुमानि चिनि तिप्रासारनो फियगनानि बागै जों दाक्ति न yok sama मानसि दं बोसकांनि 2 तारिख चिनि हास्तेओ जे संमारि ngै थांमानि आबनि बकाइसा रेजालांनाय अरे जालांखा बुबाग्रानि लास्ट फाइट जे फाइटो बुबाग्रा किंग मेकार बसारा केबो और हास्तेओ ताइ राज्य बा मन्त्रि सभा गठन खायमियातै आबनि बिसिंतै चिनी तिप्रा सारंनि जे मानथाय तंमानि कन्स्टिट्यूशनल जे सल्यूशन सांविधानिक जे अधिकार nya khaiba chini manthai jeno manani abono tuino जों भगवाननि थानि ईश्वरनि थानि जों तिनर दियाइलायो अब ईश्वर बो भगवान बो मुतायरक बो खानासिtung जेसिनि सुरि मानि बिसि करकमा 72 বছর जों तिनि खाजाक जों यगै मायङै दङ चिनि अधिकार चिनि मानथाय जों मायङ दङ अबनि बागैनो साइमैया ईश्वर बरंनि बिसिं तिफानो तिनि इमां तिफानो तिनि साबायकेना नरकनि जे जा मानि नरक खुलुमलायदि लबलायदि अ लब मानि बिसिं ति नरक दियाइलायदि सुरिलायदि
যে নরক ফিয়ক জানানি বাগै নরক সানলাইদি ও বাগै তিনি সিনেমা এসরাই কামিনি যত অর শরৎচন্দ্র গানা উতঙ্গ অবনাগে মুই তঙ্গ বর্ণ বেলায় বেলাকে হামবাই অমা একে খাবাই খুববাই খাইयै বনি বখাজে বুসুক কথার অর চিকন চিকন তিনি অর তঙ্গাयो বড় তিনি অকরান লগে লগে বুসুক কথার বখাতयै তিনি অর বড় ফাইयै সানজাও মাमुइ রক সংলিয়া কারি ফানো বড় তিনি ফাই দंखा বংনবা হামবাই মারো হামবাই তিনি মিডিয়া রক নবो हामबाय चिनि सिक्ला रक नबो जे तिप्रामथा इज कामिं जों जतन साइमानो जों काइसाना लामा तंसो फियक जानाय जतन फियक जानो मुजुं जाखा अवनो दियैनो तिनि चिनि अर ताव जे जों अर बासालाय मोमबाति सकलायखा मम हायनो बबाग्राबो कसं तंथं अ मम हायनो चिनि दफारबो फियक जाखिदों अमा हायकेनो जों कसं तंग माना बागै जों इसोरनि प्रार्थना खाय हामबाय बगैता थांदी ताखुबु खुग्रो आचाय माति प्राहानो बगैता थांदी ताखुबु खुग्रो आचाय माति प्राहानो बगैता थांदी ताखुबु खुग्रो आचाय माति प्राहानो मताय हाय सुरि बानि तामो तामो बुवाग्रानि बागै तामो तामो सुरि आं नरक सोंखाबा मे मा सासेनाय मान बमाया ब चिनि मेडियाम मडके सोंमान आं बेले हामबाय मारिखाय मेडियाम न ब ताय आनि चिनि वेन दिसिन ब बेले हामबाय ब मडके सोंगा हंगा जों म चिनि हा कमाय तंका चिनि महरास न जों बनो ब साथे जों तिनो जों तंथ चिनि तिप्रा साब काहामुंथ चिनि हा कमलै तंखा चिनि बरक बुसो उको तंबा ख्या द पारक लगै तंबा ख्या ओ साथे जों तिनो जों थ चिनि महरास नि काइसानि बागै जों बुसो महरास चिनि बागै मुक्ति कलाय ख्या काफ जों काफ तंगो बिन बागै जों छुरि बनो मताय न छुरि वै जों बनो बिन का छरि ब काहामुंथ गाचिनि तिप्रा साब काहामुंथ आसे लगै तंग माने चिन द पारक जों सातो ओ साथे जों तिनो जों थ अब हाय केना 18 तारिख को 18 तारिख नि जे नरक माने तिनि सुरि लायो नगब जों छुरि वो दसे दुइ बार तीन बार आं सबो जाति कंसा कंसा सगो बिन बो मुगै दसे दुइ बार गाय मिया बो छिप सत दसिन दिन बो सका आदि न आने आरो फाइनार निमन्त्रण लिगै फाइनार जतन बरक जाति छगलाय दल खाय गा आंखा आने बुसार म साका आनो मेडिया मति साय अम को तिसाय रहे नेट गा जों मति सैमाय हेलायो जेराव आंगा किया फुनुंनान हिता तिने हाय माने सुरि वै बाहाय मटके बुवाग्राना खुप्लायंगन बुवाग्रा आं खाखायो बुवाग्रा जेम ते खेपन खपलायंनाय बचिनि जे ताय बरक बुइ बिन बागै तलां थांगं को बुज बाक सपा खक्थ बुनि खगै तलां जागथ बिनि न मोथांगै नारक जागथ आंगा कंग साव अब हाय के तिनि आम तके सुरि जतन चिनि यां शरचन्द्र चे येसराय जतन सुरि लायो जों बनो जेते फा बक पलायंनाय 2 तारिख फाग्यांगा बिन लेजार ओ जात जों थो काहाम खले लेजार काहाम मान थो चिन्ते पाछा बम थांजाक थो अब हाय के दिया लायक आम तके बिया लायो जों जतन और फाइ तिनि जेरै खनाय जतन फाइ छुरि पायो आनि बुसुक संबो ताम खलाय जे भम नाना हिति हिन्दी सुजि छुरि नाय जे राजा फासं थो जों आसा गलगै त माने ताक सिजा बासि चिन बरक ब थानचां बासि दे राजा बो सरी काम करंगै डॉक्टर बिथि जाया फानो हामै हामतो ओ साथे जों थो